खुलुमबाय आं सानसुमा बसुमतारी बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोननिसिम इसोरनि बोर थाथों भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायलां बे समाव आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों जाय सुबुङा 10 बोसोर मेगन खाना जानानै बे संसारखौ नुनो मोनाखैमोन दा बिथाङा थाखा गैया फैसा गैया ट्रिटमेन्टबो गैया राहा गैयै जानायलाय इसोरनियावल' आरज खालामबाय थानायजोंनो थांनाय मार्चनि 28 2021निफ्राय संसारखौ नुनो मोनफिनबाय आं होनो बेफोरखौ नायोब्ला इसोरा जोबोर अनसुला दानिया फैदो भिडिअखौ जों नायलां बेनि अननायजों नै दाख्लै मार्चनि 28-29आव आंनि मेगना गेवदों Praise the Lord आं प्रार्थना खालामबाय थाबोयो आंनि प्रार्थनाखौ इसोरा खोनासंनानै आंनि मेगनखौ एखे परिस्कार बेखेवनानै होबाय बेखायनो आं इसोरखौ हाजार हामबायसै धन्यबादसै बेसे गोबावसैमोन आं 10 बोसोरसो जाबाय 10 बोसोर ना आमेन नामखौ खोन्थायाखिसै ना आबौ नामखौ खोन्था नामा नगालर नार्जारि खासिकत्रा ना औ 2 नाम खासिकत्रा जागोनानो बिथाङा आबौजों आं रायलायदों बिथांखौ आं आबौ लिङो बिथाङा आंनि सिगाङाव बुंदों आं नोंसोरखौ माब्लाबाबो नुनो मोनबावनाय नंला होननानैसो सानदों होनना बुंदों इसोरनि अननायजों नोंसोरखौ बयखौबो लोगो मोनफिनबाय नुफिनबाय आंनि मेगनजों बिदि होननानै बिराद खुसि जादों आरो